दिनै जोंखौ माखासे आईटी सेल बिथांमोना गाब फुननो नागिरदों। जोङो सान हर उन्दुनाय गैया आरो जानाय टाइम मिलायावसिया जोङो दिनै दुगायै बुंनानै लानाय नङा। जों एसेब्लाबो हारिनि सायाव बुरजा नङा हो खरथिंसेबाबो जोङो खामानि मावदों। दिनै बे खामानि मावनायाव जों राजा लामायाव फिरफिला लालायबाल' बिथांमोना लादों बै थासारियाव बे आलदा खोथा। फिरफिला लालायबाल' हारिनि मावनाय जायो बे नङा। जों माखासे खेथ्रआव जोङो मावगासिनो दं आरो बेखौ जोङो ससियेल मिडियायाव होआ। आरो मोनफ्रोमबो खोथाखौ मोनफ्रोमबो हाबाफारि मावनायखौ ससियेल मिडियायाव होनानै देखायनानै लानांगौनि दरखार गैया। मावनायानो साफिसियेन्ट, डुइं इज साफिसियेन्ट। बेखौथ' गोजौनाबो नुगोन। माखासे केपचार खालामनो गोरों फारसाइटेड लिडारफ्राबो नुगासिनो दं। जायनि थाखाय दिनै जोंनि बनसु अफिसाव लोब लोब मानसिफ्रा फैगासिनो दं। दा बेनिनो जों बनसु हिसाबै खामानि मावबाय थानाय समाव खिन्थु नैबे भिडिअ ससियेल मिडिया गगा मोननाय दाख्लै शिबसागराव थांनानै सरि गाइस, माय डियार जिबि ब्लग फेमिलिस एन्ड माय डियार इयुथ्स रायजो राजाफोर, आइ आफा नोंथांमोन, सरि गगा मोनदों। शिबसागराव थांनानै दै सोलायहैबायना, गुसु गुसु दै लोंहैबाय। मोनसे खोथाया जाहैबाय मा, जों बे खामानि मावनायाव जोंखौ गाब फुननो नाजायो। खारना जाहैबाय मा, दिनै जोङो बबेबा मोनसे जायगायाव थानानै भिडिअ बानायो। दिनै बे जायगायाव थानाय भिडिअआ स्क्रिना मा बेखौ जों नायबाय थाया आरो बेयो जोंनि थाखाय खुनु मेटारानो नङा। एनिथिं जोंनि गेजेराव जेखि बेगाव स्क्रिन थाया मानो बेखौ जों थाल लानानै भिडिअखौ जों बानाया। दा दिनै जोंनि उनावहाय मालाबा मानाव गेदेर बिटिसिनि चिफ आगुनि आन्दलनकारिखौ सनमान होनांगौ। हाग्रामा महिलारि सारनि पिकचारनि खाथियाव थानानै मालाबा बानायो, मालाबा केलेन्डारनि खाथियाव थानानै बानायो, मालाबा सेक्रेटारियेट खाथियाव थानानै बानायो। पिकचाराथ' नुगोन, प्रमद बर'निबो उनाव नुजानो हागौ, हाग्रामा महिलारि सारनिबो उनाव नुजानो हागौ, हेमन्त बिश्व शर्मा सारनिबो उनाव। आंनि भिडिअ नङा माने बेकग्राउन्डआ ओरै बबेबा दखानाव बानायनायानो जा। दिनैहाय नै जेरै जोंनि बड'फा फुंजाना ब्रह्म सारनि स्क्रिनाव दा ओरैहाय नुजादों, थिग बिदिनो नुजानांगौ। नाथाय बेखौ जे गाब गानानै कालार होनानै मोजां संख्रि बानलु नांनाय ओंख्रि बादि बानायदेरनाय बेबादि जिबनाव खालामनाङा। दिनै मोजोमसे हारिनि थाखाय बुरजा नङा, मोजोमसे मावनायाव माबा मोनसे गाब फुनलानाय आरो बैफोरबादि मेन्टेलिटिनि बैफोरबादि थिंकिंनि सुबुङानो दिनै मालाबा नोङो हारिजों हारि खामानि मावनाय, मालाबा खौसे जानायाव हेंथा लाबोनाय, मालाबा दिनै बै जे दिनै प्रब्लेम जागासिनो दङ हांखोनि खेथ्रआव बेफोरबादिखौ सोमजिहोदों। डाइरेक्ट सोमजिहोआखै, बिनि फारसे हाबा मावनायाव हेंथा होदों। दा ओंखायनो खोथाया बेनो, दिनै माखासे साबधान जा आईटी सेल माखासेफ्रा सोरजोंबा दिनै आलासि महरै सोरबा लिडारानो जा, प्रमद बर'आनो जा, चिफ अफ बिटिसि हाग्रामा महिलारि सारानो जा, सेउलि मेदामानो जा, आलासि महरै बबेबा मोनसे मेल मिटिङाव स्टुडेन्ट इउनियननि आवबाबो लेंहरबाय नालाय फैबाय। बेखौ नों माबा मोनसे गाब फुननो नाङा। ओंखायनो दिनै नोंसोर राजनिथि दोलोजों मा बे आलदा, बिर'धि दोलोआबो दाना जोंखौ नांजाहरनानै, आं डाइरेक्ट बुंसै इउपिपिएल दोलोनि आईटी सेल बिथांमोना जोंखौ नांजाहरनानै मानो माखासे खेथ्रआव जोंखौ फाननो नागिरो, गाब गानो नागिरो। कुइसना बेनि सायाव रायजो राजा, माय डियार जिबि ब्लग फेमिलि एन्ड माय डियार इयुथ्स, नोंथांमोना मा साजेसन हरो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं।